आंनि इउटुब फेमिलिफोर माबायदि दं नोंसोर वेलकाम बेक टु माय चेनेल जनालि ज गासिखौबो बराय हरबाय दिनै मा बुंनो आङो दाखालिनिफ्राय नोंसोरो बुंहरगासिनो दंमोन जे दाखालिनि नोंसोरना सर्ट मुभिया मा जाखो होननानै माला फैगोन होननानै थ' गिबियावनो आङो निमाहा बियो बेनि थाखाय गासैनिसिमबो माने मा जादों दाखालिनि सर्ट मुभिया बिदि जादोंमोन उन्दै नालाय ओमफ्राय केमेरानि बिदि माबा रोंथ'वाखै बिसोरो ओमफ्राय केमेरा बांसिन सर्टआनो माने केमेरायाव नायनाय केमेरायाव ओरैजाय माने लास्टाव जेनेबा डायलग जोबखांनायनि उनावबाबो लास्टाव एसेबाबो ओरैजाय नाहरनाय बिदि नुहुरो आरो ओमफ्राय मिनिनाय आरि बिदि मोनसेबो सर्ट मोजाङै जायाखैमोन ओमफ्राय आरो बुहुत बिजि दंमोन माने जोंना मबाइला मोनसेल' जाहैयो नालाय एडिटिंखौबो बेजोंनो खालामो ओमफ्राय भिडिअखौबो बेजोंनो खालामो ओमफ्राय आं आरो माबानि थाखायबो बेटुनि एडमिसनावबो थांनाय जाबाय बेहायबो एडिटिं खालामनाया जायासै बिसोर थेला लाबोनानै फैबाय बेटुनि एडमिसनावबो थांनाय जाबाय ओमफ्राय आरो माबानि इउटुब पेमेन्ट लायनोबो मसलपुराव थांनाय जाबाय बेहायबो सानसे थारला ओमफ्राय उनावहाय आरो रानिनि एग्जाम जानानै होलायबाय रानिनि एग्जामनि थाखायनो जादों बे माने हराव इडिट खालामनो हाया बिदि जानानै फैबाय ओमफ्राय सानावथ' बिदिनो बिजि थाबाय ओमफ्राय ब्लगबो लानाय जायो नालाय थ' बेनिखायनो बुहुत उसुबिदा जानानै माने इडिटिंखौनो खालामनो हायाखैमोन आंथ' इडिटिं खालामखाया नालाय रानियासो खालामखायो स' बेनि थाखायनो माने सर्ट मुभिखौहाय लाबोनो हायाखैमोन आरो ओमफ्राय दा फ्रि जाजोब्बाय ओमफ्राय गथ'फोराबो स्कुल थानायनि थाखाय बे जेनेबा एसे अबेखौबा जायिफोरखौ जोङो शुट लाफिननो हायाखैमोन आरो ओमफ्राय दिनै आरो सानडेबो जाहैबाय नालाय ओंखायनोथ' आङो दिनै शुटखौ लाफैफिनबाय आरो ओमफ्राय नोंसोरो नुसिगोन आङो माबे टाइमाव होगोन बेखौ दानो खोन्थाथ'वा खारन बुहुत खोथा थायोना इडिटिंआवबो ओमफ्राय माबा जुदि जानानै होयोबा गेजेराव माबाफोर प्रब्लेम आरि ओमफ्राय साननैसो उनाव खोन्थागोन माने सब रेडि जाखांबासो आङो दा खोन्थासिगोन जे माला होनो हागोन ओरैनोथ' सानबाखिनिखौ नांथारखागोन बेनियानो आरो जों दा नैबेहाय शुटिं लाफैदों दाख्लैनि जायगायावनो दैमायाव सानदोंमोन खिन्थु दैमायाव ओरैबायदि खाना जाफैदों मानसिफोरा बापरे बेडमिन्टन गेलेलायदो लाजिनानै फैबाय जोङो माने दाख्लैनिफ्रायनो जोङो निउ इयारनिबो पार्टि जानो नागिरखादोंमोन आरो सिमा जोङो निउ इयारनि पार्टि जाथावथावै शुटिंखौबो लाफैखाबाय एसे बिसिना जायिखौ 50 थाखा खांनानै जोंना बेखिनिल' अखा दा नेनानै थानो नङा होमबा ओमफ्राय नोंसैबो बै नैरैजाय बुथेयाव मालाय नायलायलाया ओमफ्राय जोंना बे देक बायलालाया ओमफ्राय नै ओरैजाय जोंना ओमफ्राय बेसर बिबारा नै बारहां जाबाय थाबैनो नोंसोरबा बेसर बिबाराव ओमफ्राय दा जगाराखिनियाथ' जाखाजोब्बायानो ओमफ्राय बेखिनि दंसै दा आधा शुट लाखांबाय ओमफ्राय उनाव दा ब्लगनि थाखाय आङो ब्लगखौ लायाखै माथो बिदि होननानैहाय खोन्थाहरथारनोसै दाख्लैनिफ्रायनो बुंनो सानबाय थाखादोंमोन आं खिन्थु मा जायो बावफिनबाय थायो जे ओरैनोथ' ब्लगखौथ' लाबोखाबाय थाखादों खिन्थु बुंनोसो बावबाय थादोंमोन आरो ओमफ्राय दा बुंजोब्बाय ओमफ्राय दा नै जोंना दिनै दाखालि जों दा बेदर मोनजासिगोन नालाय बेदर लाबोखाबाय जोङो ओमफ्राय बेखिनिया जोंना दा रेडि जाजोब्बाय बेसर बिबारखौ साबाय बेसर बिबारा नै बेखिनिया साफा जासिगोन एबार जायाखै बारा नङाबा थांनाय बोसोराव दंजोबथारोमोन ओमफ्राय जोंहाबो गायदोंमोन नालाय जोंहाबो गायनायाव ओमफ्राय ओरैजाय दुब्लियावलाय दङ खिन्थु फोनाया एसे खम आरो थांनाय बोसोरावथ' बापरे ओरैबायदि मोजां नुदोंमोन सब फिल्लाप आरो मोनसेबो दुब्लि गैयामोन इफोरमानि दंजोबोमोन इफोरावबो ओरैजाय दंमोन फुरा ओरैजाय दंजोबोमोन बुहुमाव बेसर बिबारा बांजोबदों दा शुटखौ खालामग्रोनोसै जोङो आसा खालामो सिगाङाव बेवाइ भार्सेस बेवाइ पार्ट 1खौ जेरैबायदि अनसायदों जोंनि बे जाबा जानानै लाइभ बिसिग्रा गथ'फोरखौबो बिदिनो अनसायगोन खिन्थु दा खोन्थाथ'वा बारु माला आङो होनाय जागोन सब रेडि जाखांबासो आङो दा खोन्थानोसै जे माने रेडि जाखांजोब्बाथाय आङो आंनि ब्लगावनो खोन्थागोन जेनेबा गाबोन बायदिहाय आपल'ड होगोन सानसे सिगाङावथ' आङो हगारखागोन नालाय ब्लगनि भिडिअ थ' बेहाय आं खोन्थाखागोन जेनेबा गाबोन आपल'ड होगोन नोंसोर नेनानै थाबिनानै दा आङो खोन्थाथ'ला माला जायो खारन खोथा होखांनायनि उनाव जुदि माबानो हाया होमबाना नोंसोर थगायसुलि सानगोन ना आंखौ थ' बेनिखायनो आरो थ' दे बिदिबा जोङो दा शुटखौ खालामग्रोनोसै जेसे हायो एसेखिनिखौ देखायनो ट्राइ खालामगोन ओरैनोथ' दाखालि मिथिखादों 2025आवबो बानायोनो ओरैनोथ' दाखालि मिथिखादों जेनेबा कनसेप्टआ माबायदि जाखागोन खोन्थाखादों आङो जेनेबा दा दिनैनिया बेखिनियानोसै आरो जोंना गोदान मानसि गैया दिनै मानसिया खम एसे बयबो बेस्थ' बाजाराव थांदों आरिदों नालाय फैथ'वाखै दा जों बेखिनिखौ खालामग्रोनोसै चल्लो दे ओंखामखौ संग्रोनोसै जों दाना आरो सिमा ओंखामखौ संग्रोनोसै र' भिडिअ लाबाय थादो ओंखामखौ संग्रोनोसैलै ओइहाय जानना होनि दिनै ना माबा थानायखाय बक्स थानायखाय हिट जादो र' बक्स थानायखाय हिट जादो आरो जोंना
बक्सखौ देखायनि आङो माने इया ओरैनो फरस आरो दामनाय तारबो लायदो आरो सब बोफ्रानाय गोजासो भिडिअनि थाखाय आरो ओमफ्राय इहा खाथामना दोनलायदो नाय ओरैबायदि डेन्जार दुगा लायदो माने भिडिअनि थाखायल' बे बक्सआ ओमफ्राय दामदों नालाय बेहाय ओमफ्राय तारखौथ' देखायनांखागोन ना नङाबा तार गैयालासिनो बोरैहाय देख दामदो बिदि जागोन ओंखायनोथ' बेहाय रोजा आलायलायदों नै आं देखायनि डेन्जार गोरों गोरोंखा गथ'फोरा इसोरो हा बेलेग मानो ए गोमोरलांबाय इखिजाय मोसाफैनानै आंहा थैगोनलै अरानो गोमोरबाय नै ओंखाम जानग्रोना होदो जोंना मस्ला देग्राया मा बाव जानाय थावखौनो खाना जानाय पार्टिया बावगारजोब्बाय ओमफ्राय जि नकटाखा ओमफ्राय नै बिथिं अरा ओरैनो जोंगारबाय जोंना बिथिंजाय अर ओमफ्राय नै बेयो इथिंजाय आरो जोंनि जानायनि संदो दिनै रानिया रान्धुनि हेल' ओमफ्राय दा बिसोरो जानाय थाव लायनो थांदो ओमफ्राय जोंना बारा जेबो गैया बयलारजोंहाय आलु एसे रोसि टेप टेप बानायगोन बेनिहाय सालाद ओमफ्राय आलु बाथोन जोंनिया रानिया रान्धुनि गोथाव जायाबा थिगसे बखिदो रिमा रिसिमा गोथाव जायाबा जि रिसिमाखौ मासे जारुरु नुदों होमबा मोजांखालै साइजखा बिबारा बारहां जाबाय मा जात जात बेदरखौनो शुटिंनि थाखाय सङासै होमबा दोनासै शुटिंनि थाखाय ओमफ्राय इहाय नै शुटिंनि थाखाय ओइ हाराखौ दोन मोदोमखौ मानो दोनदो इखौ दोन ओइ हाराखौ शुटिंनि थाखाय बेयो ओइलाय नै इनिखौ दोन ओइ ORS लोङै गगा मोनजोबबाय ORSल' लोङो जाबाय दे बेखिनि बेदरा दा माबानि शुटिंनि ओमफ्राय बेहाय आलु जाननानै होबाय नै थावा मोनफैबाय ओमफ्राय होमबाबो बे जाथारथोंसै सानबाय आरो आं बेहाय आलु जानबाय जोंनिया आलु बाथोननि थाखाय नै बेहाय आलु जानबाय उरा जायासैलै माने दालि सङासै नालाय ओंखायनोथ' आलुजो जानोसै जोङो बांसिनानो दालिजों लोब्बा थाखाया ना रिसिमा दालिजों बांद्राय लोब्बा थाखाया जोंना बर'फोरा अनला आरो माजोंमोनलाय सबाइ खारै अनला आरो सबाइ खारैजोंसो बांसिन लोब्बा बेलाय दालिया मानिमोनलाय बिहारि बांगालिफोरनिसो हारसाफोरनि जोंहा बर' गोग्गोम अनला खारै आयै माबा होनानै मा होनोमोनलाय दाउ लकेल अनला खारै आरो बेनि सायाव माइरं गोरलैनि जानांगौ ओमफ्राय उनाव सबाइजों दाउ लकेल आयै सावफ्रामलायनाय गंगार दुन्दिया होलायनाङा माबा दुन्दिया नङा गंगार दुन्दिया होलायनाय जानांगौ आयै जाबाय था ब्लाव ब्लावथार अरा खामथाबगोन जाबाय फुङाव दिनै दैमानि ना सावनाय बाथोनसो ओंखाम जाबोदो ओरैबायदि ओंखाम जानो हाबाय आङो दिनै सानफ्रोमबो आयौ हाबाब थिगानो जादों सिंगार जायो सेन्देल माला गानहोजागौमोन आं नेबाय थायो टेलेन्ट मोनसे दङ रानिनि टेलेन्टखौ मालाबा खोन्थादो ओरैबायदि बेताल मोसानो गोरों टेलेन्ट दं ओमफ्राय उनाव सुरिला खननायनि ओरैबायदि गोरों इयो दै लोंबा गैलालाय थैगोनलै जोख्लायलायबावो आरो ओइ रिसिमा आंनो दै लानानै फैलाय दै गांबाय आं आख्लायनाय लाबो ये मोहे रानी ये मोह के धागे तेरी उंगलियों से जाऊल से
साननानै नाय आंनो इदि खनदो माबायदि खनबावो ये मोह मोह के धागे तेरी उंगली हालदैयाबो जोंना हालदैखौबो नायलाय जोंना खागजावसो लाना फैबावो हालदैया नांबावगोन दै हालदैया इखिनिल'खा जोंना बिलाहिखौ नांगोन बिलाहि होखाजोबनोसै नामा इखो आलुखौबो आंनि बेदर ओंख्रियानो माबा गुन्दै होनो मोननांगौमोन ना मा होनोमोनलाय आं मस्ला मस्लि होआखैमोन इलायो नै होदो होखादो दानो इयो होदो संख्रि होबाय संख्रिबो होआखै दे इयो माजो होखो संख्रिखौ माथो संख्रियानो लाबनाय गैया इहाय ओइ जिराखौ होलायनाङा इ गुन्दैखौ ओइखौल' हो लाबोन दे संख्रिखौ गोलैबायना संख्रिखौ ओमफ्राय संख्रियाबो नै जोंना इदिसो लाबोयो खाना जानाया देनजारथार आंथ' फिनदेबो होबावगोन साननानै दाखालिनि बायदि बेखायनो लाबोखादों नै संख्रियाबो इदि जुनासो लाबोयो जोंना बायलायबाव आरो ओइहाय दोननो ओइनि थाखायबो दोन बारा बुरजा दोननाङा दे इहायनो हो एसे बुरजानो जोंना गोथाव जागोन बे रानिनि संनाय खम गोथाव जागोन बे जोंनिया नै हालदैखौ नाङाखै बायदि नुदों केमेरायाव खिन्थु बिराद साफा कालार जादों होनो जाबाय जोंना दा बाल्थिंनिसो होखागोन साला नाय बेसे जाबाय आलु रुइनायजों नांबावगोन नामा एसे एक दिनियाना मिथिथारा रान्थिनिया इदि कालार दिनैसो फायार रानिया एकदमबारे आंखौ फिसा जाथो होननानै मावनो होयो एसेबां अननाय दङ बापरे आलुआ जागोन ना जायाखै नायनोसै दा जोंना आलुआ आलु बाथोनजों पिकनिक जायो दे मामा दाबो रुयाखै ओमफ्राय जोंनाव नै सासे सन्देर फैबाय बिथाङाबो गय बेफारि फाथै बेफारि गय बेफारि फाथै बेफारि थाफाखा जेरावबो बे हिनजावा ओमफ्राय नै बेथ' सनाया आंना उन्दुलांबाय ओमफ्राय केमेरामेना ओरैबायदि खस्थ' जानाङो बे थफ्लाखौ थिखांफानानै केमेराबो हमनांगौ जायो दा बिथाङा जोंखौ हेल्प खालामनानै होफैबाय बिथां नङामोनबा बे थालांबायमोन आरो हाजासे साबायखर नोंथांनिसिमबो ओमफ्राय केकखौ एसे थुख्रासे हाफैना होगोन 100 के थांबा जोंना ना रानि बिथांनो ओमफ्राय दा दै लायनोसै जोंना ओंखाम जानो जाबाय नै बेदरा रानिनि संनाय बेदर बेयो मोनबाय बेजोंनो ग्रेभि जोंनिया ओमफ्राय बे आलु बाथोन बेयो जोंना शुटिंआ मथा मथि जोब्बायानो ओमफ्राय आंना हांगार नांजोब्बायना हांगार जायाबाथ' आंनि संनाय खावनाया जाफुंजोबखाया बेनिखायनो माने आङो बिदि सिन लाखाथारो मालाबाथ' बिदि गन्थङाव बिदि खुगायाव बिदियाव लाखाजोबो आङो सिन माने आं ओंखाम संदों होननायनि आरो ओमफ्राय नै जोंना छोटु बारदुआ बिथिंजाय ओरैजाय खोमसि जाजोब्बाय ओरैबायदि आयै बिथिंजाय दामगासिनो दे जानोसै जोङो दा खांजोब्बाय साफा सुफा मा होनदों नों जागौमोन आयंआ मानाव मा जालायखो नों आलु जानो बेमारि लांख्रां फुद्दा जाजोब्बाय बाल्थिङा जोबनायनि मालाय अमानो आदार मोनबाय ना मालाय ओइनै गासिबो ओमफ्राय इथिंजाय अमाया मालाय गिदिर गब्ल'थोसोलै आयंनि अमायानो देनां मोनजानायनि अबे जाला जाबाय दा ब्लगआ नै लानो हाला खोमसि जाजोब्बाय ओमफ्राय बिथिंजाय गोजा नुजोब्बाय इथिंजाय नुगोन खोमा बुजनाया जाखांबाय ओमफ्राय दा जाखांनायनि मजा जाबाबो बेनो जोंना आरो वान टाइम गैयाना जायाबाबो जायो जालाबाय ओमफ्राय जाजोब्बाय दा सुनाया ओमफ्राय थोरसि रानदों जोंना इयो मादै लाहानि ना इयो मादै लाहानि इयो जाहानि ओमफ्राय इलाय माबा सोरानि मादै हा नोंसानि ओइ माबायाबो जाहानि हा खोस्लिया इयो खोस्लिया जाहानि इयो सोरानि इयो सानि ओमफ्राय थौसिया दा बोरैसो हाना थौसिया जाहानि बिसानि गोजा मादै लाहानि गोजा देना इयो ओमफ्राय थोरसि आरो
दे दा जाबाय नै थिखांनोसै जोंहा